गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। लोगोफोर गुड इभिनिं आर्दैमारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय। आं दहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। जोंना जुलि जानानै 6 सानल' थानानै बिथाङा हौवानिफ्राय खारखोमाबोदोंमोन। बे हौवानिफ्राय खारखोमाबोनाय जाहाथे बिनि हौवानि बिसि बियो जोंना क्लियारिफिकेसन होबाय। बिनि हिन्जावा क्लियारिफिकेसन होदों। बिथां खारखोमाबोनाय जानाखि हिन्जाव गोदान, बे हिन्जाव गोदाननि बुंनाय बायसाब्ला बेखौ दालाला रायथिनानै जर जबस्थुयै जुलि खालामदों होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। बिथाङा दालालनि जर जबस्थि नारसिननायाव जुलि जानांदों होननानै बुंदों। आं बेखौनो बुंनो सानो, जोंना जानाखि हाबा जानानै खारखोमाबोनाय हिन्जाव गोदान, बिथांखौ नोंथाङा हाबा जानो गोसो गैयाब्ला बिथांजों मानो हाबा जानो थांनाय? नोंथाङा हाबा जानो गोसो गैयाब्ला हाबा जानो थांनो नाङामोन। बिदि दालालनि जर जबस्थि नारसिननायाव मानो थगायजानानै थांखो? बियो साननो गोनां आरोना लोगोफोर नोंथांमोना जोबजासिम नाय भिडिअखौ। जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा। जोंना जानाखि हिन्जाव गोदाना मा क्लियारिफिकेसन होलांखो, नोंथांमोना नैबे भिडिअ ससे क्लिपखौ जोबजासिम नायनानै ला। आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाथार लोगोफोर। आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामनानै हो। होमबा नायलांदो भिडिअखौ। खुलुमबाय, आं गासिबनिसिबो निमाहा बिग्रोनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जादों, मानो होनोबा बिसोर आंखौ फेसबुक इउटुबाव आंखौ जेरैबायदि नंखाय होदों बेफोरबायदि आं नङा। आं बिसोरनि न'खरनिफ्राय खारखोमाबोदों, बियो नंगौ। आरो आं हाबा जानो गोसो गैयामोन, नाथाय बिसोर आंखौ जर जबस्थिसो हरदों। नायनानै आंनि बैसोआबो 17 इयार्सल' जादों, नाथाय हौवानि बैसोआ बेसेबां खोनानाय बायदिबाथ' 45 जादों होननानै खोनादों, नाथाय बियो आंनिसाय बुहुत गिदिरखा। आरो आंनि न'खरनि मानसिफोराबो आंखौ दानो हरथ'खायामोन, बेलेगासो नायनानै हरदों। हौवा गोदाना नायनो फैखालिबो आंनि न'खराव नायफैयाखै, बेलेगनि न'खरावसो जायबा दालालि बिनि न'खरावसो आंखौ नायफैदों। आरो बिसोरनो खोथा बाथ्राखौ रायज्लायनानै आंखौ जर जबस्थि खालामनानै हरदों। आरो लांखालिनो अखानायैनो बिसोर आंखौ हाबा होदों। हाबा होनानै हाबायावबो जेरैबायदि जानांगौ बेफोरबायदि हाबायावबो बेफोरबायदि जायाखै। जेरैबायदि नेम मथे दं, आखाइ हमनाय नेम दंमोन, बिसोर बेखौबो खालामासै। आंनि न'खरनि मानसिफोरा आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बिसोर दालालियानो बन्द' खालामदों। आखाइ हमनो थांलायनाङा होननानै हाबायावथ' आखाइ हमनाय नेमा दंथारोमोन, नाथाय बिसोर आंखौ दालालिफोरानो मावरिया रोखोमसो खालामदों। आखाइ हमनो थांनो नागिरनायखौबो बादा होनानै दोनदों बिसोरखौ। आरो हाबाया बायखांनानै जिहेतु साननै सानसे थांखांनायनि उनावनो आंखौ हौवा गोदाना जेरैबायदि बाथ्रा होनदों, नों मानो आंजों फैनाय दानो अकस्मात मानो फैनाय? आंनि लोगोफोरा आंखौ गाज्रि मोनजोब्बाय, आंनि हाबा मोनजायैनि होननानै बेफोरबायदि खन्थाइदों। बियो आंखौ मानो बेफोरबायदि खन्थाइनो लागा लोंनानै जानानै? आंथ' बेजों गोसथोनानैबो थाङाखै, आरो आं बेजों खारसनबो हैयाखै। गावसोरसो आंखौ लांदों, गावसोरसो आंखौ न'खरनिफोरा नायनानै गावसोरसो आंखौ लांदों। आंथ' बिसोरजों बेफोरबायदि खारसनहैयाखै, आंथ' आंनि गोसो बायदिबो थाङाखै। बिसोर आंखौ दानो लोंना जानानै बेफोरबायदि खन्थायोबा आरो उनाव माबायदि बुंगोन बेफोरबायदि सानबाय आङो। आरो बिसोर आंखौ जेरैबायदि बुंबाय, बियो आंखौ दानो बेफोरबायदि लोंनानै जानानै न'खरनि फारसे खेल लाया माया। गोदानाव जुदि बेफोरबायदि आखल देखायोबा आरो उनाव गोजाम जाबा माबायदि जागोन? सासे हिनजावनि फिसाया हाबा जानांगौबा, थैजासिम संसार जानांगौबा हौवानि गियान नांगोन। जुदि बे सासे हौवाया गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला, न'खरनि फारसे उदिस गैयाबा, बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों। आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। आङो जेरै दं एरैनो फैदों, बिसोरनि फैसा थाइसेबो लाबोफायाखै आङो। हाबायाव बिसोर बुंदों आंखौ हाबायाव उथिनाय फैसाखौ लानानै फैदों होननानै, नाथाय आं हाबायाव उथिनाय फैसाबो थाइसेबो लाबाखै। बिसोरनि हाबायाव उथिनाय फैसाखौबो बेनो अखानायै अमानि फैसा हरदों।
आं बिसोरनि फैसाखौ लाबोफायाखै बिसोर आरो आंखौ बुंदों सिन्दुर हुगारनानै फैदों मंगलसूत्र खुनानै फैदों आसान खुनानै फैदों होनदों नाथाय आं बेफोरबायदि जेबो खुनानै फैयाखै आं जेरै दं एरैनो फैदों आंनि खाफालाव सिन्दुरखौबो आं लानानैनो फैदों आंनि गोदोनायाव मंगलसूत्र आसान बेखौबो गासिखौबो आं लानानै फैदों आं जेबो बेफोरबायदि खुबोआखै बिसोर आंखौ एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै जेबो मोना आं गावसोरनि सबर सल'थिफोरखौ मोजां मोनैनि थाखाय आं दिनै बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोनो आं भिडिअखौ बारा गोलाव लाबोनो सानाखै बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय।